बे न'खौनो सरखारनो खेबनानै हरोब्ला नोङो गोदान आरो न' लुबावनांनाय नङा। बिथाङा बुंबाय जोंखौ माने 2000 फैसाखौ आंनो होग्रो, बिनि उनावहाय सिगनेसारखौ आं होगोन। जोंनो 15000ल' हो, ओमफ्राय बिनि उनावहाय नों बे न'खौनो खेबनानै सरखारनो माने खोन्थादो। नाथाय बियो मानियाखै, माने फैसाया हरग्रो, बिनि उनाव सिगनेसारखौ होनाय जागोन। थिखोना मेंबाय, अयथासार मेंबायना, माने मा होननानै बुंबावगोन। न' सफैनो बावाखै, न' सफैनानै आरो मोनसे जायगायाव थांबावदोंमोन। मोनसे बुस्थु हैदोंमोन आं, 150टा पिस हैलायबायलाय सासे मानसिनावहाय। जाय हक बाथ्राया मा, पलिटिक्सआव हाबोब्लाना, आरो नैबे मोनसे टटेलि पलिटिक्स बाथ्रा, मोननाय मोनि, सोरबाया जाख्ल'नाय जाख्ल'यि, नङा होमबा, बे आरोखि पलिटिक्स होनबाथ' आरो बेनोसै, नोंखौ आं माबायदि बाथ्रा बुंनानै गाहायाव दोननो हागोन ना, आरो नोंनि मानसिखौ आं माबायदि बाथ्रा बुंनानै आंनि हान्जायाव बा आंनि दोलोआव बोनो हायो, बेफोरनो पलिटिक्स। खिन्थु पलिटिक्स गेलेब्लाबो ना, माखासे वार्डफोरजों बाहायलायाबा मोजां जागोन। इनडाइरेक्टलि बाथ्राफोरखौ बुंलायनानै माबालायोला मोजां जायो आरो मा, जेखियानो जादोला। दा सासे मानसिया आंनो भिडिअ खालामनानै हरदों, फैसा जाख्ल'नायनि न' मोनदोंमोन, सोरबा सासेया बायदि रोखोमनि XYZ फैसा जानाय, 2-3000, 5000, 10000 बेफोरबायदि आरोखि। 3000 खरि लायोबा बिनिफिसारिनिफ्राय खयथा न'खर जानांगोन 1.5 लाख थाखाखौ, नङा होमबा। बेफोरबायदि बिनि सायावसो माखासे आङो भिडिअ लाबोनो, आं बुंनाय राव नङा, बै बेक्तिफोरनि सोर जादों बैनि खुगानिफ्रायनो एसे खोनागोन दे, खोनासंनानै लानि। दाथ' आरो बाइ इलेक्सन ना, BPFखौ UPPLआ माबायदि सोंखारिनो हागोन, BPFआ UPPLखौ, नङा होमबा, माबोरै सोंखारिनो हागोन। मोननै दोलोनि गं फारलायनायखौ जों एसे खोनासंनानैबो लागोन, आरो गाबोन समफोरसोनिफ्राय जरदार जागोनफोरबायदिखौ आं मोनदों। इलेक्सनाबो बाइ इलेक्सनथ', मालाबा सानफ्लाङो 31 नं सिडली समस्तियाव 3x3 गाहाम जोंना सार चन्दन ब्रह्मआ देरहाना थांदोंमोन। नाथाय बावहाय बे बाराव मानो गेलेयाखैसैथाय, बेखौसो आं सिन्था खालामदों। मा साननानै गेलेयाखैसैथाय, गेलेयोबा मोजां जागौमोनदां होननानै सानदोंमोन। निर्मलनि जायगायाव सार चन्दन ब्रह्मखौनो जुदि होयोमोनबा मोजांसिन जागौमोन नामा, खारन बिहा अभिगता दं। बेबोथ' माने बावहाय गेलेनो थाखायनोथ' सिन्था धारा खालामदोंमोन, बे आरोखि बाथ्राया। जिखियानो जादोला, आं बै बेक्तिफोरनि बाथ्राखौ ना एसे होनि, सोर माबोरै फैसा फुस्लायनानै बुरखायनानै जादों, बेफोरनि बाथ्राखौसो एसे नोंथांमोननो खोन्थालांनि। बेयाव गुबै उद्देश्यआ जाहैबाय, जों दिनै मिडिया बिथांमोनखौ लेंहरनानै माखासे बाथ्रा बुंनो नागिरनां। बे बाथ्रायानो जाबाय, जोंहा दिनै मजाथि BCDCआव सानै चेयारमेन दं। बे सानै चेयारमेननि गेजेराव भाइस हिसाबै UPPLनि दं, आरो मेन चेयारमेन हिसाबैहाय जोंहा आदा प्रलय नार्जारि बिथाङा BJP हिसाबैहाय बिथाङा दङ। दा बेनि खेथ्रआव जोङो माखासे दुर्निति खालामबाय थानाय बुस्थुखौ जोङो नुबोबाय थादों। दा बेनिखायनो बिथांनि सायाव जोङो माखासे बाथ्राफोरखौ रायजोफोरनो जों मिथिहोनो लुबैदों। बिथाङा जाहैबाय, दा जोंनि मजाथि BCDCआव 13टा स्किम MGNREGAनि खामानि हाबनानै दङ। दा बेवहाय गुबुन गुबुन गामिनि जायफोरा स्किम हाबजानानै दं, बिथांमोनहा गासैबो खामानिखौ मावजोबखांनायनि उनाव बिथांनि सिगनेसार नांगौ हिसाबै
जोङो बिथांनाव सिगनेचार लायनो थांदोंमोन। बे लायनो थांनाय समाव बिथाङा बुंबाय जोंखौ माने 2000 फैसाखौ आंनो होग्रो, बिनि उनावहाय सिगनेचारखौ आं होगोन। नाथाय बे समावहाय जोंनाव फैसा गैयैलाय आङो बुंदोंमोन फैसा गैथ'आ आदा, जेखि जाया मानो फैसाखौ एसे उनाव मोनगोन, नोंथांमोना नोंसिनि मोननांगौखौ मोनगोन, दा जोंनो सिगनेचारखौ हरग्रोदो, जों खामानिखौ मावग्रोदिनि, बिनि उनावहाय नोंनो होगोन। नाथाय बियो मानियाखै, माने फैसाया हरग्रो, बिनि उनाव सिगनेचारखौ होनाय जागोन। दा बे फार्स्ट टाइमाव बियो थांबाय। सेकेन्ड टाइम जोङो खावलायबावबाय माने सिगनेचारखौ हरदो आदा। बे समाव बियो बुंदों माने गावसिनि BJPनि माखासे सापर्टार मानसिफोरा नैबे डिमान्ड फर्माव जे जोङो लिरदों गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै लिस्ट खालामनाय जादोंमोन, बेवहाय गावसिनि BJPनि माखासे सापर्टार लिरजायाखै होननानै बियो माने सिगनेचारखौ होआ, बेबादि गैयाब्ला सिगनेचारखौ होनाय जानाय नङा होननानै बियो जोंनो बे खोथाखौ रोखा बुंबाय। ओमफ्राय जोङो बुंदोंमोन हाब मानो गैया जाखो, नाथाय बियो बुंदों जोंना हाइकमान्डनिफ्राय माने बेबादि दङ, जोंनि सापर्टारा गैयाब्ला बेयावहाय सिगनेचारखौ होनाय जानाय नङा होननानै बियो रोखा बुंदों। नाथाय बेखौ आङो एसे साननानै जायफोरनाव आङो खबर मोनथावथाव मानसिफोरनावहाय एसे खबर लाबाय, BJPनि जायफोरा लिडार मानसिफोर बिसोरनाव खबर लाबाय, माने बेबादि इन्सट्राक्सन गैया, सोर BJP सोर UPPL गामियाव मिलायनानै मावबानो जायो, नैबे बाथ्राखौ आङो मोनदों। दा नेक्स्ट टाइम आरो जोङो थांबावबाय माने सिगनेचार लायनो, बेयाव चेयारमेनाव जों थांबावबाय। थांबावनायनि उनाव BJPनि जाया मेम्बार दङ बेखौ लानानै फै आरो फैसा 2000 लानानै फै, अब्लासो आङो सिगनेचारखौ हरगोन। दा बेवहाय जोङो एसे गोसोआव दुखु मोननाय बादि जानानै जों बिनाव सिगनेचार लायालासिनो जोङो रिटार्न फैबाय। फैनानै जों TCLC-नाव जों कल खालामनानै बेबादि TCLC-नि सिगनेचारखौ जों लायनानै जोङो दा लाबोबाय। दा बाथ्राया बिनिया बेल' नङा, खिन्थु बिनि 1.5 माससो सिगाङावबो बिथाङा माखासे दुर्निति खालामनाय जादों। जायहा BJPनि चेयारमेन आदा प्रलय नार्जारि, बिथाङा 1.5 माससो सिगाङावहाय पाब्लिकफोरा मोनसे टयलेटनि एप्लाइ खालामनाय जादोंमोन, जायखौ जोङो बर'आव माने खिख'सालि होननानै बुंनाय जायो। दा बे बुस्थुखौहाय पाब्लिकफ्रा अनलाइन एप्लाइ खालामनानै मथा मथि 6 माससोनि उनाव मोनसे लिस्ट फैदों। बे फैनाय लिस्टखौहाय बियो गाव हात खालामनानै जोंनि मजाथि BCDC-आव गासै टटाल 400टा बेनिफिसारिफोरनि नाम ओंखारनाय जादोंमोन। बेयाव 400टायाव बियो पार बेनिफिसारि बियो 300 थाखाखौ लादों। गासै 400टा मानसिफोरनि फैसाया गासै 300 थाखा हिसाबै बा 1,20,000 थाखा जायो। बिथाङा दिनैसिम बे फैसाखौ लाखांनायनि उनाव दिनैसिम टयलेटनि माखासे खामानिफ्रा दिनैसिम साक्सेस जायाखै आरो दिनैसिम बे फैसाखौ मोननाय जायाखै। टयलेटबो मोनसेबो बानायजानाय जायाखै। दा बेवहाय जा गाव थाखा लादों बिनि उननिफ्रायनो सिरि, दिनैसिम बियो जेबो खबर गैया। दा नेक्स्ट टाइमाव आरो माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि जायफोर सिलिपनिफ्राय माखासे खामानि इन्सट्राक्सन फैदों ब्लकनिफ्राय, ब्लक लेभेलनिफ्राय, जायहा सेल्फ हेल्प ग्रुपआव थानाय मानसिफोर बिथांमोननो बोरमा फिसिनायनि माखासे माबाफोर स्किमखौहाय हरनाय जादोंमोन। दा बेवहाय फाइनाल लिस्ट जाबाय होननानै दिनैबो लाङो 500, गाबोनबो लाङो 200, समफोरबो लाङो 300। दा जायफ्रा नाम सफैजादों बिथांमोननिफ्राय बे कालेक्सनखौ खालामबाय थादों। दिनैनो लास्ट डेट, गाबोननो लास्ट डेट होननानै 500, 200, 300 बेखौ लांबाय थादों। बिनि उनाव लास्ट फाइनाल दाखालि लेटेस्ट आरो 1 माससो सिगाङाव 3000 खुरिया बिसोर कालेक्सन खालामना लांबाय। लांखांनायनि उनाव माने बेवहाय जायफ्रा हरदों बिथांमोना माने सुद लालायलायनानै बे थाखाखौ हरबाय, जासिगोन खोमा, मोनसिगोन खोमा साननानै बिथांमोना जायफ्रा बेनिफिसारिफोरा दिनैसिम बे स्किमा दिनैसिम साक्सेस जायाखै आरोखि। दा लांदोंल' खामानिया जायाखै।
दा जोंनि बे खेथ्रआवबो माने जोंखौ ओरैबायदि समयसा खालामबाय माने ओरैबो जाया मोनसे जोंनि सायावहाय माने दुरनिति खालामगासिनो दङ जायहा जोंनि मजाथि बिसिडिसिनि मानसिफोर साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं खावलायो जेन' बेफोरनिफ्राय एसे सांग्रां जायो। दा खोथाया जाहैबाय बेल' नङा आरो माखासे बिनि सायाव जोङो मिन्थिबावनानै दङ जे जोंनि गामियाव जायहा जोङो रैजेन गयारि होननानै मिन्थिनाय जायो जोंनि गामियावनो दङ माने बिथांनि न'आ पार्सनेल बियो मोनसे न' लुगासिनो दंखायोमोन बे न' लुबाय थानायाव माने हाखानोसैमोन बे समावनो माने सरखारनिफ्राय बियो मोनसे न' मोनबावनाय जादों लिस्टआव फैदों बेवहाय बियो न' मोनबाय सरखारनि मोनसे आरोबाव दा बिसोरो थांनानै नुहैबाय माने चेयारमेन ओमफ्राय जायहा चेयारमेननि कालेक्सन खालामग्रा सासे खामानि मावग्रा दङ जायखौ जोङो लाख्रिगुरिनि सरन नार्जारि होननानै मिन्थिनाय जायो बिथाङा गोबां खामानि मावबोदों बिनि दा खालि दुर्नितिनि खामानिखौल' बियो हास्थायो दुर्नितिनि खामानिखौल' बियो हास्थायो दा बेनि न' लुनायाव बिसोरो थांबाय थांनानैहाय नुहैबाय बियो अलरेडि गावनि पार्सनेल लुनाय न'खौ नुहैनानै माने सरखारनि न' हाबनायखौ नोंथाङा जुदि बे न'खौनो सरखारनो खेबनानै हरोब्ला नोङो गोदान आरो न' लुबावनांनाय नङा जोंनो 15,000ल' हो ओमफ्राय बिनि उनावहाय नों बे न'खौनो खेबनानै सरखारनो माने खोन्थादो बेबायदि 10,000 फैसाखौ लांबाय बे बाथ्राखौ जों मिन्थिनानै दङ ओमफ्राय 5,000 हरबावनांगौ जोङो बेनिफिसारिनिफ्राय जों मिन्थिनाय जादों दा बेफोर खामानिफ्रा सरखारा जुदि नोंनो न' हरदों न' हरनानै जुदि गुबुन मोनसे न'खौ खोन्थानानै खेबोब्ला बियो माब्रैनि जानो हागौ जों बेखौसो बिथांनाव जोङो कुइसन खालामगोन दा फैसानि बेलायाव बियो अलरेडिनो 10,000खौ लांखाबाय दा 5,000आव बियो हरबावनांगौ मोनसे एग्रिमेन्ट जानानै थाबाय आरो बेनिफिसारिजों जायहा चेयारमेन बिथांजों एग्रिमेन्ट जानानै थाबाय आरो चेयारमेनखौ मा हास्थायनो मा खालामनांगोन दा बिनि सायाव जोङो पार्टिखौ जोङो गाज्रि होना जाया बिजेपियानो जा जाया इउपिपिएलआनो जा जोङो जे दिनैहाय मिडिया बिथांमोनखौ लेंहरदों जोङो साधारन जोङो सुन्द्रि जरा गामिनिनो जोङो दा बिनि सायाव जोङो गोबां खोथा मिन्थिहोनांगौ दंखाय जोङो बे खामानिखौ मावनाय जादों आरो जाया इउपिपिएल सरकार बा बिजेपि सरकार बिथांमोनखौ जों गाज्रि होना खिन्थु बिथांमोना बे मजाथि बिसिडिसिनि जायहा बिजेपिनि चेयारमेन बिथांखौ सरकारा जेने थेने माबा मोनसे राहाखौ लानांगोन आरो जुदि लायाब्ला जोङो बिनि सायाव आरो माबा मोनसे जोङो एक्सनखौ जोङो लाबावनाय जागोन दा मिथिहोनाय जाबाय जायहा इउपिपिएलनि जायफ्रा बिबान गोनां लिडारफोर जायफ्रा बिजेपिनि बिबान गोनां लिडारफोर बिथांमोना बे खबरखौ मोनहैथों आरो बिथांनि सायाव माखासे गोख्रों राहाखौ लानांगौ आरो जुदि बेखौ गोख्रों राहा लायाब्ला आरो इयुनाव बेबादि खामानिखौ बियो मावबाय थागोन दुर्निति खामानिखौ बियो खालामबाय थागोन दा बिनिखायनो जोङो दिनै मिडियानि थ्रुयैहाय जेन' गासैबो बे खबरा सहैयो गासैबो मिन्थियो बिनिखायनो जोङो बे खबरखौ मिडियानि थ्रुयै जोङो फोरमायहरनाय जाबाय।